हे भगवान बिहामजो मा गानना दं नों बिफोरखौ मा गानदोखाय हे भगवान मा गानदोखाय बिफोरखौ मानो गानदों नोङो सिख्ला बायसानो हाबा जानानैनो आरो बिहामजो मानसिया बेबायसा सियाराव गोजौआव जना थायो नामा लासिंसिंनो सोरबा नुफैबायलाय मा सानगोन मा बिहामजो जाबानो सियारावबो गोजौआव जनो हाया नामा बिहामजो जाबानखि मायबा जनायखौबो सोलायनांगोन नामा सोर होनदों नोंखौलाय बिहामजो जाबाना जेरै मेरै जनो मोना होननानै थाय हे भगवान बिहामजोफोरा बेबायसा थानो मोना दे आरो बेफोर ड्रेसखौ गाननो मोना हाबा जाखांनायनि उनावबो जोंफोरनि न'खराव बेफोर ड्रेसा सोलिया दे बिहामजो मा सोलिनाय सोलि दं बिलाय दख'ना गानना एसेबां घन्टा आनकम्फर्टेबोलनो बिदि सानसे सानसे थानो हायो नामा हे मा बुंदोंलै नों बिहामजो माथो गाज्रि दोङो दख'ना गाननायावलाय माथो खस्थ' जों बिब्दिनो उन्दैनिफ्राय गानै गानै दिनै बुरिलायलांबाय नोंसोरो आरो दख'ना गाननो गोनांबानो टेनसन बेफोर लंपेन्ट हाफ पेन्ट गाननायफोरा आंनि न'खराव सोलिया दे लंपेन्ट थुपेन्ट गाननो मोना माइबासो नोंसोरनि दिना बेलेग हाजार जुग पुराना नोंसोरनि जुगखौ जोंनि मडार्न जुगजों रुजुनाङा मा बेलाय दानि जुग आगोलनि जुग बेलाय जुगजों बाथ्रा फैया हाबा जानायनि उनाव बिहामजो जानायनि उनाव बेफोर लंपेन्ट गस्ला बेफोरखौ गाननायखौ मोजां मोना आङो सोलिया नोंनि मोजां मोननाय नोंनि सुखुनाय बेफोरखौलाय मानो नांगौ आंनो आंनि लाइफ आंनि संसार आंनि गोसो बायसा गानगोन आंनि गोसो बायसा थागोन नोंहा बुंनो लागा जेबो गैया बुंनो लागा जेबो गैया बिखुनजो आं नोंनि आरो आंनिसो न' बियो लेबेल देखायनाङा मा होनदों ए नंगौ बे न'खरा नोंनिल'बालाय आंलाय माथो होनबा आं बिहामजो नङा बे न'खरनि आंनिबो न' बियो जि समनिफ्राय आं बिहामजो जादों बे समनिफ्रायनो आंनिबो न' बियो आंनि गोसो बायसा सोलिगोन आंबो नोंनि बिमा बिफानि न' नङा बियो नोंनि गोसो बायसा सोलिनो थां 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 माबार सोलाय थां रावबो मानसि फैयावनो सनमान थांगोन नङाबा आंहा दख'नाया गानै थां माबारै सोरबा नुफैबा एखेबारे सनमान थांखागोन आंहा बैसोनि बिहामजोआ लंपेन्ट गानना थायो होननानै ए नंगौ आं गानब्लासो नोंनि सनमाना थाङोना नोंनि फिसाजोआलाय नोंनि फिसाजोआबो दस' मालायनि बिहामजो दस' लंपेन्ट गस्ला गुसुं गुसुं गानना फैयो माथो बे गानना फैबाथाय नोंहा सनमान थाङा बिखौलाय मानो नांगोन नोंलाय बियो मालाय टाउनाव थायो जि गोसो बेखौनो गाननो हायो अ थारमाने टाउननि बिहामजोआ बिहामजो नङा टाउनाव थाग्रा बिहामजोफोराल' थारमाने लंपेन्ट गस्ला गाननो मोनो गामिनिया मोना नामा मा बाथ्रा बिलाय आयौ नोंलाय गावखौनो लंपेन्ट गस्ला गानबा खोब मोजां नुनाय बायसा मोनो नामा मा आं माबा मोजां नुनायनि थाखाय गानदों नामा दाबो सिख्लायानो सबाबफोरखौनो गाननो हायाखै मा सिख्लायानो सबाब मा मोजां नुनायखाय गानदों आंलाय मोजां नुनायखाय गानदों नामा बेफोरखौ कम्फर्टेबल मोननायखायसो गानदो गावबा गावनि लाइफखौ मालायजों रुजुनाङा मिथिबाय नोंसोरनि टाइमाव नोंसोर गावनि गोसो बायसा सोलिहोदोंमोन दा जोंनि टाइम जोंनि गोसो बायसा खालायगोन आरो मा बिफोरो हा खाफालाव सिन्दुर गैया फथा गैया आखायाव आसान गैया दो गैया मा बिफोरो अबाव खाफालाव सिन्दुर गैयाखाय सिन्दुर लादायानो माथो खानाय सिङाव आरो बेखौनो फथा लालायनांगोन नामा फथा लाबासो हाबा जानाय जायो नामा सिन्दुरखौ लागायखायो आङो खाफालाव फिसायबाबो नों बाथ्रा बुंनो फैनाङा फिसाबाबो गेदेरबाबो सिन्दुरखौथ' लागायदो बेखौनो खोब गोजाननिफ्राय नुहुरलायनाय थामफ्लाफ्ला गोदोर लालायनांगौ नामा फिसा लाबाबो जायो आरो गावबा गाव गोसोसो फिसा लायो गोदोर लायो नोंहालाय मा जादो खोब मदार्न बाराद्राय देखायो नां दोनख्रि बे सानै मानसिजोंबो हालालै आं सोरांबानो टेव टेव टाव टाव नांलायनायानो जोबा बे सानै मानसिजों सान्थि गैमारालै साला हराव मबाइलनि थाखाय इउटुब नायै नायै उन्दुलाङा सानाव आरो बे सानै मानसिनि टेव टेव नांलायनाय खोनानानै उन्दुलाङा सालाबाय हिनजाव मानसिफोरा माखौ लाना नांलायो माखौ लाना मा जायो बुजिखोनो मोना माथो जालायखोलै सानफ्रोमबो टेव टाव टाव टिउ सोरांबानो नोंसोर सानै मानसिनि थाखाय हले आङो पलिअ जासिगोन बायसा मोनदो दे नोंसोर सानै मानसिया बै लामा गेजेराव थांना नांलायो नोंगौ न' सिङाव मानो नांलायो उन्दुनो हाला आं ओइ मोसौ आंखौ बुंनाङा आंखौ जेबो बुंना लाब गैया नोंनि हिन्जावखौ बुं नोंनि हिन्जावा मा गानना दं खेबसे नाय माने बेफोरखौ गानो नामा सोरबा आंखौ बुंना लाब गैया नोंनि बिमाखौनो बुं नोंनि बिमाया बारा देखायो फिसा फिसा बाथ्राफोरखौनो गिदिर खालायो जि खालाय आंखौ रावबो जेबो बुंनांला हिनजाव मानसिफोरनि नांलायनायाव सामलायनो हाला नों बायसा अभार मदार्न बिहामजो मोननानै जेबो सान्ति गैया जादों आंहा खोबा
सान्ति नोंसोर बायसा बिखुमजानो सान्ति गैयै खालामो नोंसोर गावबा गावनो गोसोफोरखौ सान्ति गैयै खालायना लायो हाब मानिबा गावबा गावनि फिसाजोआ मायबा मोनसे मावबा हले जेबो नङा फिसाजोआ गानबा देलायबा जेबो जाया सनिया सनिया माइनाव माइनाव जासि गावनि फिसाजोफोरखौ आरो बिहामजोआ मायबा मोनसे खालायबा गावख्रुखायबासो बिहामजोखौ मायबा मोनसे देलायनाय मायबा मोनसे गाननाय नुबाथाय बापरे बाप बुहुमखौनो गावसिगोन बायसा खालायखायो बिहामजोनि मायबा मोनसे मोजां नुबा मेगन सानायानो जोबखाया फिसाजोआ खालायबा जेबो नङा बिहामजोआ खालायबा बापरे नोंसोर बिखुमजोफोरा बिनिखायनो अननाय मोना नोंसोरो बिहामजोफोरखौ खुनु दिन फिसाजो सानना लाया खोब साख्रि मावनायखाय गावखौनो खोब साख्रि आलानि हिनजाव बायसा देखायसै